सोर सोर नोंथांमोना जेब्रा केक जानो मोजां मोनो? नै आरो माबायसा जाखो आंनि बानायनाया नोंथांमोननो देखायलांबाय थानि आरो गासैखौबो नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय। नैबेहाय आङो अरिअ गुरा खालामनानै गाइखेर, बेकिं पाउडार, बेकिं सदा, सिनि होनानै माने मोजाङैनो मिक्स खालामदो आरो बेखौ दसे दोनथ'नि। बेनिफ्राय नैबेथिंजाय मैदा, बे केक बानायनायाव जेरैबायसा मिक्स खालामो जि होनांगौ बेफोरखौ होजोबनानै आं दा बेखौ माने बे जाबाय आरो मिक्स खालामनाया। बेखौ आं दा दसे खोबथ'ना दोननि, आं बेखौ देखायलायासै। बेकिं पाउडार, बेकिं सदा, बिदिनो सिनि जि होनांगौ बेफोरखौ होजोबनानै माने बिदिनो दोनथ'बाय। जाबाय बियो जानाया, ओमफ्राय खोबथ'ना दोनबाय आङो। नैबेखौ आं अरिअ बिस्किटजों खालामदो, बा कका पाउडार थायोबा कका पाउडारजोंबो खालामनो हायो। बेनिफ्राय आं दानिया दसे गोबाव खोबथ'ना दोननायनि उनाव नैबेहाय कारजि रोसि होनोसै, बेक खालामनोसैयाव आरो बेनिफ्राय दसे बिदिनो फिदिंनोसै। आङो नैबे गुफुर मैदा लगायनायखौ होग्रोबाय, दानिया नैबे गोसोमखौ होनोसै। आखाइ फारसेजों माने एसे खस्थ' जादों आरो, ओमफ्राय बिदिनो नै बिनि सायाव आरोबाव नै बे गुफुरखौ होलायबाय आरो गुफुरनि सायाव नैबे गोसोमखौ होलायबाय। बिदिनो माने ओरै खोलोब खोलोब होलांबाय थादो। दानिया जोब्बाय। जोङो मैदाखौ होग्रोआलासिनो गोसोमखौबो होग्रोजायो, माने गावनि सुबिदा बायसायै होजायो। आं एसे फिदिंना होबाय, माने आंनो बेलेग फिसा बिदि गैया, माने आं सामुसजोंनो खालामनाय जादों। फिसासिन मोनोब्ला मोजां आरो आंनियाव गैया नालाय आं नै सामुसजोंनो बिदि खालामबाय। बुहुद गोबाव जाबायमोन आं बे जेब्रा केकखौ बानायिया। दिनै नायनि माबायसा जायो, बेसे मोजां जायो। खोबना दोननोसै आं दानिया बिदिनो अर खमाव 45 मिनिटसो। बिराद मोजाङैनो मोनबाय। नै फुलिदो, बे दैनै दाउदैनि केकमोन। मैदायाबो 1.5 कापसो, दाउदैया दैनै, बेनिखायनो बुरजा जादों। गुसु जानायनि उनाव दानिया खुलिनोसै, बिराद मोजाङैनो गुसु जाबाय। नायनोसै हानानै माबायदि। नै सानि खिनिखौ आं एसे हाबाय समान जानायनि। बिराद गुरै जाखादो दिनैनियाबो। नै बिराद मोजाङैनो फुलिदो, गुरैथार जादो। दानिया हाजोबनोसै आङो।